खुलुमबाय 9 अक्ट' फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। अन्नानै दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ खौरां फोसावग्रा आरो खौरां बुथुमगिरि आमन च'प्राखौ एरेस्ट खालामनो थाखाय राजस्थाननि माखासे पुलिसफोरा उत्तर प्रदेशआव थांदोंमोन। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला आमन च'प्राया न'आव गैयामोन। न'आव सासेबो मानसि मोनहैनाय जायाखै, न'खौ ताला मारिनानैसो दोननाय मोनहैदों होननानै राजस्थाननि पुलिसफोरा फोरमायदों। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 2 अक्ट'आवहाय आमन च'प्रानि मुङावहाय राजस्थाननि आलबर्ट मन्दिरनि सोमोन्दैहाय नंखाय खौरां फोसावनायनि जाहोनावहाय आमन च'प्रानि मुङावहाय एफआइआर होनाय जादोंमोन राजस्थान कर्टआवहाय। बेखौनो लानानै राजस्थाननि पुलिसफोरा इउपिसिम आमन च'प्राखौ एरेस्ट खालामनो थांदोंमोन। दा लोगो मोनथ'नाय जायाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा नागिरगासिनो दङ। दिल्लीनि सुभाष नोगोराव सिनाय मोनै साथाम दुथां सुबुंफोरा 10 गुलिसो गावनानै बिदा फंबाय सानैखौहाय गोब्राबथार जखम खालामलांदों। बिसोरखौ सोर मानि थाखाय गावदों बेखौहाय दा पुलिसफोरा मिथिथ'नाय जायाखै होननानै सुभाष नगरनि पुलिसफोरा फोरमायदों। बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला सीसी केमेरायावहाय नायनानै बे बिदा फंबाय सानैखौनो टारगेट खालामनानै गावदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो दासिमबो मिथिथ'नाय जायाखै बबे उदखारि हानजा ना सोरबा हिंसाया बिसोरखौ गावनानै गालांदों। दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गुवाहाटी नलपारा तुलसीगुरियावहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम (UTOA) मोनसे खौरां मेल खुंनाय जादों। बिथांमोनहा 31 जानुवारियाव आसाम पुलिस, आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो आर्मिजों लोगो नांनानै बर' नखरफोरखौ होखारनायनि बाथ्राखौनो लानानै बिथांमोनहा खौरां मेल खुंदों। बे खौरां मेलाव बिथांमोनहा फोरमायदों बे तुलसीगुरियावहाय गोबां गुबुन हारिफोरनि नखरफोरबो दङ, नाथाय बर' हारिखौल' टारगेट खालामनानै होखारनाय जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशननि फोरमायनाय बायदिब्ला दिनै बिथांमोनहा बेबायदि बर'नि सायाव अन्याय खालामनाया मोजां जायाखै। जुदि 2006 मायथाइनि फरेस्ट लेन्ड एक्टनि अनुजायै होखारदोंब्ला गुबुनफोरखौ मानो होखाराखै? दिनैहाय ट्राइबेल सुबुङा बर'फोरा आसामनि थागिबि सुबुंफोरखौ बेबायदि खालामनाया मोजां जायाखै। अन्याय गैयै बेबायदि खालामनायखौहाय जोङो सहायनानै थानो हानाय नङा। इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामा बिथांमोनहा बेबायदि होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बिनिखायनो बिथांमोनहा गसर दिखांबाय होननानै बुंदों कर्टआवहाय। बे गसर दिखांनायखौ जुदि मानियाब्ला बिथांमोनहा आयेननि मदद लानानै जुजिगोन, जिरायनानै थानाय नङा ट्राइबेलनि सायाव बेबायदि अयथासार खालामनायखौ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों स्रा बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिटिआर सोरखारावहाय सिटआ सोलायनो हागौ नामा होननानै गोबां सुबुंफोरा गोनो गोथो गोबां खौरां मोननायनि जाहोनावहाय सावरायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। सासे बिजेपिनि राफोद दैदेनगिरि खैराबारि बियाबनि बिजेपिनि एमसिएलए भुपेन चन्द्र बर'आ बुंदोंमोन, गावनो मावफुं सोद्रोमानि मासि होयोब्ला हाग्रामा महिलारिखौ बिथाङा चिफ जाफिननो हागौ होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै गोबां सुबुंफोरनि सावरायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बे बाथ्राखौनो लानानै बिथां भुपेन चन्द्र बर'आ खेंफोरथि होनो गोनां जानो हागौ। दासिमबो जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फर्जासिमाव थाङाखै। दिनैहाय बिटिआरनि चिफआ सोलायथ'नाय नङा होननानै जोङो रोखा मिथिनो मोननाय जायो। फैगौ 2023 मायथाइनिफ्रायहाय मेट्रिक आनजाद आरो माद्रासा एग्जामआ थानाय नंला होननानै सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सेबा बर्ड आरो आसाम हाई सेकेन्डारि बर्ड मोननैजों मोनसे जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों।
आनला उरखारि हानजा अल आदिबासी नेशनेल लिबारेशन आर्मीनि सा 13 सुबुंफोरा गावसोरखौ पुलिसनि आखायाव गथायनानै लादों एबा सारेन्डार जाफैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। कार्बिआलं जिल्लानि बकाजान पुलिस थानायावहाय बिथांमोनहा गावसोरखौनो गथायनानै लाफैदों। आसाम पुलिस स्पेशल डिजिपि जिपि सिंहनि नुजाथिनायाव बिथांमोनहा गावसोरखौनो गथायनानै लाफैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सासे सुबुंनि गोथै सहखौ गोथौ हाखरनिफ्रायहाय मोनसे फुख्रिनिफ्राय बोखांनो हानाय जादों। सिनाय मोननाय बायदिब्ला बिनि मुंखौहाय जयन्त बर्मन 23 बोसोरनि हौवासा गथ' होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरनि दा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनहा मा जाहोननि थाखाय बेखौ बुथारनाय जादोंमोन जेबो केस मोननाय जायाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा बेखौ लानानै खाथिनि पुलिसफोरा नायबिजिरजेनबाय होननानै जोङो खौरां मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो खौथि खौथि साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।